बेबायदि जिरना लाग्रोजोबबाय जाखांबाय बाबा मानो खुखो सुइटारखौ औ र' आं माबागोरनो जिरगोरनो दे गोदैथारनो बेखौ आं खाजि खालामसै खाजि जानो आङो माबे नों बिदै लोंनो दे बानायगोन दे आं दा जाबा लेंहरगोन दे जाबा लेंहरगोन आङो बेगरा गिदिर गिदिरथार दाख्लै खनसे खाजि जाखांबाय खिन्थु दाख्लैनिया बारा माबायाखैमोन टेस्ट नङामोन आरो गोखैसोमोन एसे ओमफ्राय नैबेखौहाय गोदैथार होनदों माने दाख्लै ओंखारजेननायमोन नालाय ओंखारजेननायाव लाबोनायमोन माने गोखैमोन गगा मोनदों थेवबो जानोसै सान्दुं गोसायाव जाबाबो जेबो नंला आरोना दाथ' बिराद सान्दुं औ आबैया साइडआव दङ नायगासिनो आं कमला जिरनायखौहाय नों जाखांबाय बेखौ कमला जाखांबाय कमलाखौ जाखांबाय औ जाखांबाय र' जिरखाङाखै आङो बानायना होगोन ना गोथाव नंगौना नङा जिरखांबाय नै जा गोबाव जिरबाय आं थाइब्रैजों बेसे ओंखारबाय माने कमलाया एसे गिदिरखामोन नालाय गिदिरमोन ओमफ्राय दायो बानलु संख्रि सामब्राम गुफुर दुन्दिया लगायनोसै आरो सिङावसो दां माथो गाबज्रियो बाबा नोंखौ होनाखै आबौखौसो सामब्राम गुफुर देना लाखादोंमोन मा गानलाबायखो मा बानायनो नोङो अरेन्जनि सालाद अरेन्ज खाजि सान्दुङालाय अबाय थांजोबखो जि सान्दुं दंमोन नै अखासो दोमैबाय बिदि माबाफोर खाजि जिखुनु खाजिफोर जायोबा आं माबा ओंखाम जानायनि सिगांसो जायो आरो ओंखाम जानायनि उनाव जानो बारा माने खहाबनाय मोना दाबायदि टाइमाव 10ता साराय 10ता बिदिसोआव माने बिदि टाइमाव 10ता साराय 10ता बेबायदि टाइमावहाय माने सान्दुङाबो गोसा जायो नालाय ओंखायनो बेबायदि टाइमावसो जानोसै ओमफ्रायो बिदिनो दसे थानानै बा 2 घन्टासो बिदि थानानै ओंखामफोर जानोसै आरोना ओंखाम जानायनि सिगांसो जायो माने जानांगौ आरो दा गोजां बोथोर टाइम ना बिदि टाइमावथ' माने
बेलासिबाथाय दसेनो ओंखाम जाखांबानो माने मोनाहैखायो ओंखायनो दाबायदि टाइमाव जायाबानो हास्लाबा आरो टाइमा मिलायला आखाइया आलौजोबसिगोन आंना आखाइजोंसो लगायबाय आङो जाबाय नै जानोसै जुमब्रा खाजि बायदि नुलायलायबाय जा बिदै ओंखारखाबाय माने बिदै बरहा जाथारबायमोन ओरैबायदि टेस्टि सान्दुं गैला एसेबो रावबो जालानो आं ओमफ्राय बोराइ आबै ओमफ्राय बिबोनां आरो बेबो जागोन ना जाया थिग गैया जिखुनु दोनबाय आङो एसे हायनानै ओमफ्राय बाबाजों मामिजोंहाथ' ओंखाम